सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनाया सरकारनि बिबान आरो बिथांमोना मावफुङाबासिनो बेखौ खारग'नो हाया 6.3 जे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन मेटार दङ बेखौ मावफुंनो थाखाय जों सरकारखौ नारसिनदों आरो गोदानै सरकारा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामला होनना बुंनायनि बिनि उद्देश्यआ मा आरो बेयाव जोंनि जे 6.3 नि दफाखौ बिथांमोना इनक्लुड खालामदों ना एक्सक्लुड खालामदों बिनि सायाव जों स्पष्टीकरण नागिरदों सरकारनिसिम आरो जों खुनु कारनाव कमप्रमाइज खालामा एसामिस बा बर' मिडियाम मादार टां मिडियामाव क्लास 3 निफ्राय इंराजि मेथ्स आरो साइन्सखौ जि जाबसिननो नागिरनाय जे हाबाफारि बेखौ लानानै बर' थुनलाइ आफाद एबसु जों सावरायदों जों बिटिआर सरकारजोंबो सावरायगोन आरो आसाम साहित्य सभा आसाम फरायसा आफाद आसु बिथांमोनजोंबो जों सावरायगोन आरो बेयाव जोंनि मादार टां मिडियाम बा बर' बिमानि रावा बा मिडियामा खहा जानो हानाय जायखिजाया थासारिखौ जों मालाबा गनाया आरो बिनि थाखाय जोङो सरकारजों जि लेभेलाव जि पर्यायाव जोङो जेरैबायदि हाबा मावनांगौ आर्गुमेन्ट होनांगौ जों बिनि थाखाय हाबा मावगोन गोजोन्थों। आथिखालाव जोंनि क्लाइमेट चेन्ज माने जि जलबायु परिबर्तन होनना बुङो मिथिंगायारि जि सोलायनायनि थाखाय बांद्राय अखा हानायनि बानपानी जादों खरां जादों रानस्रावदों आरो गरा खुरखानाय हा गिसिखानायनिफ्राय लानानै दैमा दैसाफ्रा लोमसावनानै जोंनि गोबां मानसिया माने गाज्रि थासारियाव गोलैनांदों दा बेखायनो जोङो जोंनि फंबाय बिनानावमोना दानि थासारिखौ जाहाथे बुजियो बेखायनो जों दिनै सावगारि एरनाय क्लाइमेट चेन्जनि सायाव जों लादों।